गिबियाव गासैबो मानगोनां मेलेमजिबि रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोनखौ खुलुमनायजों लोगोसे फिन खनसेबाव आंनि नैबे गोदान भिडिअ बरायना लाग्रोनाय जाबाय। दिनैनि गुबै टपिकआ जाहैबाय बे बिपिएफ हान्जानि बिसायख'थि जा इस्ताहार बेनि मोनसे पइन्टखौ लानानै गुबैयै सावरायनाय जागोन आरो बे बिसायख'थि इस्तिहारनि 22 नाम्बाराव थानाय बाथ्रा बे बाथ्रानि सायाव आं मा कमेन्ट्स होयो रायजो राजाफोरनि सेराव आंनि बुंनाय बाथ्राखौ माखासे मानसिफोरा नेनानै दं जाहैबाय। दा बिथांमोननि लुबैनायखौ आंनि बे थौले मेलेमजों फंनैसो बाथ्राजों आङो फोरमायहरनो नाजागोन। जियानो जादोला आंखौबो बेनि सायाव बुंनाय बाथ्राखौ नेनानै दं जाहैबाय नालाय, बेखायनो आंबो आंनि माने थौले मेलेमजों फंनैसो बाथ्राखौ बेनि सायाव आं लाबोनाय जाबाय। दा बेनि सिगां मोनसे बाथ्रा बुंगोन। मानगोनां प्रमबर बिथांखौ मोनसे बाथ्रा बुंनाय जों नुनो मोनदों, बेखौ एसे खोनासंनानै लाग्रो। BTR एकर्ड 100% इम्प्लिमेंटेशन करिब लागे, यात कोनो कम्प्रोमाइज नाई, कारण NDP के आदि करी विभिन्न दल संगठन एकेलगे लग लागि এই শান্তি চুক্তি কৰিছে। ইয়াত ভাৰত চৰকাৰৰ কমিটমেন্ট আছে, অসম চৰকাৰৰ কমিটমেন্ট আছে, ভাৰতৰ গৃহমন্ত্ৰী ডাঙৰীয়াৰ কমিটমেন্ট আছে, ভাৰতৰ প্ৰধানমন্ত্ৰী ডাঙৰীয়াৰ কমিটমেন্ট আছে। গতিকে এটো 100% ইমপ্লিমেন্ট হ'ব লাগিব। অনাগত দিনত এটো ইমপ্লিমেন্ট কৰাৰ কাৰণে আমি সদায় মাত মাতি যাম, প্ৰেছাৰ দি যাম আৰু কাম কৰি যাম। BTR एग्रीमेंटा स्पेशली जों मिथिनायाव मानाव गेदेर NDP ब्रादार्समोननि A to Z प्रब्लेम इस्युफोरखौ सुस्रांना होनायनि थांखियै खालामनाय जादोंमोन। नाथाय जों मा नुनो मोनदों, BTR एग्रीमेंटनि गेजेरजों मानाव गेदेर NDP ब्रादार्समोनखौ उदां अख्राङाव लाना फैखांनायनि उनावहायबो दिनै NDPनि गायसनगिरि फाउन्डार मानाव गेदेर रन्जन दैमारि सारखौ जोबथेसालियाव थाफिननाय जों नुनो मोनदों आरो गोबां मानगोनां NDP केडार्सफोरनि मुङाव नांनानै थानाय केसफोरा दिनैसिमबो रेजिस्टार जानानै थानायखौ जों नुनो मोनदों। आरो बयनिख्रुइबो दुखु गोनांसिन बाथ्राया बेबो BTR एग्रीमेंटनि 9.4 क्लजनि गेजेरजों मानगोनां NDP ब्रादार्समोननि मुङाव नांनानै थानाय केसखौ मोननै बाहागोआव राननानै लाबोनायखौ जों नुनो मोनदोंमोन, हाइनियास आरो नन हाइनियास। जोबोद माने सोमोनांथाव बाथ्रा आरो रिहेबिलिटेशननि बाथ्रा। मुंख्लं जालांनाय नखरफोरा जाखिनि माने अनसुंथाइ रिहेबिलिटेशन मोननांगौ मोनथायखौ मोननो थाखाय थांनाय माखासे समफोराव ससियेल मिडियानि गेजेरजों गाबै बाथ्रा बुंनाय माखासे दुखुनि नुथायफोरखौ जोङो नायनो गोनां बाध्य जानानै फैदोंमोन। दिनै मानगोनां प्रमद बर' बिथाङा BTR एग्रीमेंटनि गेजेरजों लिरनानै लाबोजानाय दफाफोरखौ जेरैखि जाया मावफुंनांगौनि बाथ्रा दिनै बुंदों। BTR एग्रीमेंट जाखांनायनि उनावहाय मानगोनां प्रमद बर' नोंथाङा गोसोआव दंना गैया? गोसोआव दंना गैया? थिनानै दोननाय समनि गेजेराव BTR एग्रीमेंटनि गेजेरजों लाबोजानाय बै दफाफोरा मावफुंजायाब्ला आसाम स्टेटनि सोरबा केबिनेट मिनिस्टारनि न'नि लांगोनायाव थांनानै सुइसाइड जाहैगोननि बाथ्राखौ बुंनानै जों रायजो राजानि सिगाङाव फोरमायथिनानै होदोंमोन। अब्ला दिनैयो मानगोनां प्रमद बर' नोंथाङा 5 बोसोर जे बे BTC काउन्सिल गभर्नमेन्टखौ सालायलांबाय, बे 5 बोसोराव BTR एग्रीमेंटनि दफाफोरखौ मावफुंनांगौनि थांखियै 1 सेकेन्डबो साननो थाखाय सम मोनदिया नामा? साननो थाखाय सम मोनदिया? आरो जुदि थारैनो गमामायैनो जुदि BTR एग्रीमेंटखौ जुदि इमप्लिमेन्टेशन खालामोब्ला बै 9.4 नि जा बाथ्रा हाइनियास आरो नन हाइनियास बेनि माखासे थासारिया माबायदि जागोन जुदि थारैनो इमप्लिमेन्टेशन खालामजामारोब्ला? आरो बे BTR एग्रीमेंटनि गेजेरजों जों दिनै एसेब्लाबो हमदां हरनो हादों मानगोनां प्रमद बर' नोंथांमोना गावबा गावनि माखासे पलिटिकेल केरियार, पलिटिकेल बेनिफिट्स, पलिटिकेल सिट पावारखौ मोननो थाखाय खावसे बाहागोखौ आसाम स्टेटआव हरदों, खावसे बाहागोखौ गावनि बे BTCनि सेस्लायाव लाखिदों। दिनै मोनसे हरनानै दिनै मोनसे नखराव लाखिनांगौ मोनसे अबस्थाखौ जों नुनो मोनदों। बेनि उनावहायसो दान बान्था महरै जानो हागौ मानगोनां प्रमद बर' नोंथांमोन बायदि 3-4 लिडारफ्रा बे BTC काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमाव सिट पावारखौ मोननो हादों। बेनि अनगा जेबो नङा। आरो थांनाय 2025 BTC बिसायख'थियाव ओरैबायदि रिजाल्टखौ दिनै रायजो राजाफ्रा खिथेर होखांनाय महरै दिन्थिफुंनो हादों। दिनै मानगोनां प्रमद बर' नोंथाङा बा नोंथांमोना थांनाय 17 इयार्सआव मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा BPF पार्टिया
जेबो मावबोआखै जेबो मावनो हायाखै बेफोरबायदि सोनखारियैनो उल्थासो दिनै फिथाइ थायनायखौ जों नुनो मोन्दों। मानगोनां हाग्रामा महिलारि सारा 3 कौटि रांजों बानायनाय गेस्ट हाउसखौ रिपेयारिं खालामनो थाखाय 12 कौटि रांनि गोनांथि जायो मानगोनां प्रमब्र नोंथांमोननो। बेसे साननो गोनां बाथ्रा साननो गोनां बाथ्रा। दा जियानो जादोला मोनसे बाथ्राया बेनो BPF हानजाया बिसायख'थि मोनसे इस्तिहार आरो बे इस्तिहाराव 28 नाम्बाराव थानाय जा मोनसे बाथ्रा बे बाथ्राखौ लानानै दा समाव जों ससियेल मिडियायाव गोबां रोखोमनि पइन्ट हमलायबाय थानाय जों नुनो मोनगासिनो दङ। बे 28 नाम्बाराव मा लिरनाय दं मिथिगौना? BTCआव थानाय कच राजबंशी आरो आदिबासी हारिसाखौ STP महरै सिनायथि होनायनि थाखाय BTC खुंथाया एसेयावनो गनायथि होना मिरु सरकारनिसिम दैथायनाय बिथांखिनि सायाव हानजानि मददआ इयुनावबो थाबाय थागोन। मददनि बाथ्रा बुंदों बेवहाय। लोगोसे 29आव मा लिरदों जे सरनिया कछारी हारिसानो हारियारि फोरमान बिलाइ STP होनाय बेलायाव BTC सरकारा मदद खालामगोन। मदद होगोननि बाथ्रा होथारनांगौनि बाथ्राखौ बेवहाय मेनसन खालामनाय जायाखै। बेखौनो लानानै गोबां रोखोमनि पइन्ट्स लानानै डिबेट खालामलायबाय थानायखौ जों नुनो मोन्दों। आरो गमामायैनो दा समाव कच राजबंशी हारिनिफ्राय ST स्टेटासखौ मोननो थाखाय आन्दोलन खालामनाय प्रटेस्ट खालामनायखौ जों नुनो मोनगासिनो दङ जे ST स्टेटासखौ जेरैखि जायाबो माने नांथारगौनि थाखाय। दा बे सेम बाथ्राखौ जेब्ला मानगोनां प्रमब्र बिथांमोना थांनाय 5 बोसोर जोंनि BTC काउन्सिल गभर्नमेन्टखौ सालायलांबाय। बे थांनाय 5 बोसोराव BTCनि डिपुटि CEM मानगोनां गोबिन्द बसुमतारी बिथाङा बुंदोंमोन जे आदिबासी हारिसानो ST स्टेटास होनायाव जोंहा जेबो बादा गैया। बेफोर जाबाय एभ्रिथिं जों जुदि साननो थाङोब्ला मोनसे पलिटिकेल इस्यु। बे पलिटिकेल इस्युखौ लानानै जोंहा एसेबां सिरियास जानांगौनि खोथा गैया। नाथाय बेनि उल्थायै जोंनि बर' हारिनि बिखायाव जेसेबांखिनि माहारियारि आफादफोर दङ, जोंनि ट्राइबेल हारिनि बिखायाव जेसेबांखिनि माहारियारि आफादफोर दङ आरो मेजरलि जों बेनि उल्थायै जों बेखौसो बुंनांगौ दिनैनि समाव जे थारैनो गमामायैनो फैबाय थानाय माबेबा मोनसे समाव बे कच राजबंशी हारिनो STP स्टेटासखौ होनो थाखाय जुदि फर्मेलिटिस जुदि खालामोब्ला बा खालामनायखौ जों नुयोब्ला बिनि एगेन्स्टआवथ' जों गसंथाखानांगोनानो। नाथाय बिनि सिगां जों बेखौ बुंनांगोन। दिनै जों बेखौ बुंनानै जोङो हस्रिखावनांगौ, जोंबो प्रटेस्ट खालामनांगौ जे बिसोरनो बा सोरनोबा ST स्टेटास होनायनि सिगाङावहाय जों बर'फोरनो सेपारेट स्टेट बड'लेण्डखौ दानानै होग्रोनांगौ। लोगोसे ट्राइबेल बेल्ट्स एन्ड ब्लक्सआव दखल खालामनानै थानाय जेसेबांखिनि नन ट्राइबेल हारिनि सुबुंफोर दङ बैसोरखौ गासैखौबो इभिक्सन खालामनानै बे जोंनि ट्राइबेल बेल्ट्स एन्ड ब्लक्सनि हाखौ क्लियार खालामनानै जों ट्राइबेलफोरनो होनांगौ। आरो बेनि उनावहाय जोंनि बे आसाम स्टेटआव जेसेबांखिनि ट्राइबेल हारिनि सुबुंफोर दङ बै गासै ट्राइबेल हारिनि सुबुंफोरनो मोनसे सेपारेट स्टेटनि आइडेन्टिटि होनांगौ। लोगोसे फैबाय थानाय समाव गमामायैनो बे कच राजबंशी हारिनो लोगोसे आदिबासी हारिसानो जुदि STPनि स्टेटासखौ जुदि होनो थाखाय थांखि लामारोब्ला, जुदि गमामायैनो जुदि लानायखौ जों जुदि नुयोब्ला जोंनि बे थाखानाय अरिजिन ट्राइबेल हारिनि सुबुंफोरनि थाखानाय मोनथाया जेबो खहा जानो मोना। लोगोसे जोंनि बे आसाम स्टेटआव थानाय जेसेबांखिनि अरिजिन ट्राइबेल हारिफोर दङ आरो बे अरिजिन ट्राइबेल हारिफोरखौ प्रटेक्शन होनानै गालांनो थाखाय ब्रिटिशफोरा गायसननानै गालांनाय जा ट्राइबेल बेल्ट्स एन्ड ब्लक्स, जाहाथे बे जोंनि ट्राइबेल बेल्ट्स एन्ड ब्लक्सआ माइरं गरसेबो जेन खहा जाया, 1 सेकेन्डबो जेन डिस्टार्ब दा मोनथों, बेखौ खिन्थु सिरियासलि स्ट्रंलि जों नोजोर होनांगोन। जुदि बाय चान्स बाय हाउ एनि हाउ जोंनि बे ट्राइबेल बेल्ट्स एन्ड ब्लक्सनि हायाव बै गोदानै जायफ्रा ST स्टेटास बिदों बैसोरखौबो जुदि मोनथाय मोननाय जुदि सुबिदा होयोब्ला बेवहायसो जागोन गेदेर मोनसे दावहा। सिदा खोथाखा मानगोनां रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोन। थारैनो जों दिनै बुंनाय नुदों जे सोरबा हारिया ST बिनायाव जोङो बादा होआ, जों मदद होगोन होननानै। नाथाय बेराफारसेथिं अलरेडि ओरै वाल होथेखाबाय, बेखौल' मिथिनानै लाखा मानगोनां रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोन। बे पलिटिकेलि डिबेट खालामलायबाय थानायखौ नोजोर होनांगौनि जेबो दरखार गैया। पलिटिक्सआव मोनफ्रोम पलिटिकेल पार्टिया गावबा गावनि माखासे पलिटिकेल सार्थखौ
स्टेन्ड खालामनो थाखाय गावनि पलिटिकेल पार्टिखौ गोख्रों खालामनो थाखाय बेफोरबायदिनो गोबां रोखोमनि गुबुन माखासे पइन्ट्सफोरखौ लानानै डिबेट खालामलायबाय थाखायो नाथाय सैथोआ बेनो दिनै जुदि बेफोरबायदि बुंदोंब्ला बेराफारसेथिं बेनि थाखाय गोख्रोंसिन वाल बाउन्डारि खाना दोनखादों गोसोआव लाखि लोगोसे जोबथियाव आं बे बाथ्राखौनो बुंगोन जे थांनाय 2025 बिटिसि बिसायख'थियाव रायजो राजाफ्रा बिपिएफ हानजाखौ मोजां मोननानै थुलुंगा होनानै जेरैबायदि मोनसे सोमोनांथाव रिजाल्टखौ दिन्थिफुंनायाव मदद होबाय बै रायजो राजाफोरखौ जेन बिपिएफ हानजानिफ्राय जेब्लायबो मोजां नोजोरजों नायनानै अनसायलाङो जाहाथे जेबो माने आलाय सिलाय खालामनाय नुथायखौ जों नुनो मोननाङा जों बेफोरबायदिनो इउनाइटेडलि जों थानांगौ दिनै सोरबा पलिटिकेल पार्टिनि बिटिसि गभर्नमेन्ट रुलिंनि समाव बिपिएफना जेबो स्किम मोना बै बिजेपिना जेबो स्किम मोना जेबो सुबिदा मोना बैसोरनि केरेक्टारखौ जों फल' खालामनानै जेन खामानि दामाव मिथिबाय गाज्रिजों गाज्रि जाफानो दाथां दुथांजों दुथां जाफानो दाथां मिथिबाय जों बयखौबो समानै अनसायनानै खामानि मावलांनांगोन बै दुथां आखुजों थाफाग्रा गाज्रि माइन्डजों थाफाग्रा माखासे सुबुंफोराबो गावसोरनि माखासे सैथोथिखौ मिथिब्ला उनफिननानै जोंजोंनो इउनाइटेडलि गसंथाफैगोन नंगौना नङा मानव गेदेर रायजो राजा आफा बिदा फंबायमोन गोजोन्थों खुलुमबाय जै बर' हारिनि जै बर' बिमानि